दैयाव गारनानै दोनबाय नाया अरबाय बोरसिखौ बोनानै नाखौ दैखाना लाना थांबाय। गोबाव समनिफ्रायनो थैहां थैहां फोथांनानै लाबोनाय बर'नि मुंदांखा सोरां मन्जु थियेटारखौ फोथांनानै लाखिनो गोब्राब जानानै फैबाय। मुंदांखा सोरां मन्जु थियेटारा फैयै फैयै दिनैसिम 50 बोसोराव आगान होबाय। नाथाय 50 बोसोर बैसोनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो जेबो राहा गैया। गावनि असे धोन सम्पतिखौ फोजोबनानैब्लाबो थियेटारखौ फोथांनानै लाखिबोनायाव दिनै लाथिख' जानांदों बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया। मख'नो गोनांदि थियेटारखौ फोथांनानै लाबोनायजों लोगोसेनो थियेटाराव मावग्रा 50 सासे सुबुंफोरखौबो गावनि जिउनि थांनानै थानायनि राहा होबोदोंमोन बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया। दुखुजों चन्द्रकान्त मोसाहारिया फोरमायदि बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव गोबां बोसोर खामानि मावनायनि उनावबो दिनैसिम गेदेर गोलावफ्रा बेनि सायाव मेगन खोख्लैयाखै। 50 बोसोर आगान होनाय लोगो लोगोनो सनाथि मायथाइ फालिनो थियेटार बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया सिमां नुदोंब्लाबो नाथाय सिमाङा फैमाल जानायनि लामायाव। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय सियालमारि गेलेग्रा फोथाराव देरहासार जोलुर हानजानि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों बर'नि मुंदांखा नायजाब सोरां मन्जु थियेटारखौ दिन्थिनो लानाया थांनाय सानखालिनिफ्राय जागायो आरो बे समावनो खोब दुखुनांथाव खौरांगिरिनि सिगाङाव गावनि थासारिखौ लानानै फोरमायो थियेटार बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया। बेजोंनो लोगोसे हेफाजाब होनानै धेमाजि जिल्ला GNSMनि आफादगिरि हेमकान्त दैमारि आरो बानजायगिरि समनाथ महिलारि बिथांमोना सोरां मन्जु थियेटारखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ खावलायो। अखमाव बेबायदिनो बर' सोरां मन्जु थियेटारखौ प्रसार खालामबोदों दैदेनबोदों आरो दिनै दैदेनबोयै बोयै फैनानै दिनै नै 49 बोसोराव गोलैबाय। फैगौ बोसोराव आंनि गल्डेन जुबलि जासिगोन। बे गल्डेन जुबलिनि उनाव आंथ' सोरां मन्जु थियेटारखौ फोजोबनोनो सानदों। मानो होनना बुङोब्ला दिनै बेसेबां बोसोर आं बर' हारिनि थाखाय हारिमुखौ लाखिनानै आंनि हा सम्पति हारा हुरा बायजोबलांबाय, देहायाबो मेंबाय। खिन्थु दिनैसिमबो जोंनि खर' गेदेर माने मन्त्रि MLAफ्रा एसे एला आंखौ नायफिनाखै होनबाबो गोरोन्थि जाया आरो बुंनोबो हागोन दिनै आं हेन मानसिखौ दाबो बर' समाजाव सिनायना मोनाखै। खिन्थु आं बेखिनिखौनो खोब दुखु मोनदों। आं जातिनि थाखाय हाजासे खस्थ' खालामदों, हाजासे नाजादोंमोन, खिन्थु बेखौ नायफिनोब्ला आं दिनै गोजोननाय मोनगौमोन। बे थियेटारनि थाखायनो आंनि पितृ सम्पति 65 बिगा हाखौ फानै दिनै नै गल्डेन जुबलिसिम माने 65 बिगा हानि भितराव 8 बिगाल' हा दं आंनि जिबनाव। बे 8 बिगा हा थाबाबो आङो एंगाराखै, जिरायना थायाखै, उन्दुना थायाखै। बर' हारिमुनिखौ आं नाजागासिनो दं जौगानायनि लामायाव लाबोनो। नाथाय आंहा बेनो चेलेन्ज दंमोन दे बर'नि गेजेराव, बर' माहारिनि गेजेराव जे थियेटार महरै सोरां मन्जु थियेटारखौ आङो हारिमुखौ आं गल्डेन जुबलि खालामगोन। नाथाय बे गल्डेन जुबलि खालामनायनि आं जिथु थांखि लादोंमोन बै थांखिया फैगौ बोसोरनो जोबनाय जासिगोन। आरो बहायबो आं गोबां जायगायावनो लेक्सार होबोदों, गोबां जायगायावनो आं स्टेजाव मानानै बुंबोदों जे सोरां मन्जु थियेटारखौ आं गल्डेन जुबलिनि उनावनो हेक खालामनाय जासिगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै रायजो राजाफ्रा आंखौ जथेस्थ' अनदों, नाथाय मन्त्रि MLA आंखौ अनाखै। माने बेलेग मानसिनिबा दिनै ठिकादारफोरनोबा लाख थाखा कौटि थाखा होनो हागौ, खिन्थु थियेटार मोनसेनो मानो दिनै बिथांमोनहा रां होनो हाया? आंथ' आंनि थाखाय नाजायाखै। आंना खिन्थु समग्र दुलाराय बर' समाजनि थाखाय बे हारिमुवा आंनिल' नङा, समग्र बर' समाजनि थाखाय। दा बे दैदेननायाव बिथांमोना जुदि आंखौ नायफिनोब्ला सोरां मन्जु थियेटारा 50 बोसोर नङा, बे जेसेबां बोसोर आंना थाना थागोन एसेबां बोसोरनो बे सोरां मन्जु थियेटारा थाबाय थागोन। दा बे सोरां मन्जु थियेटारा समग्र समाव दिनै प्रसार खालामना फैदों। सोरां मन्जु थियेटारा थांना थानाय माने बर' हारिमुवा थांनानै खालामदों, सहानुभुति खालामदों। अनुस्थानफोरनो आं मन्त्रि MLA जेसेबां रां होदों आंबो बोसोराव एसेबां रां होदों होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जाया। बोसोराव जोङो 70टा कमिटियाव जों आगान होयो। बे 70टा कमिटियाव अन्थ'थ' 50टा 60टा कमिटियानो लाभवान जायो कमिटिनि आप्रान सेस्था नाजानायाव। खिन्थु जाय मानसिया जि कमिटिया अबहेला बै कमिटिया खिन्थु लाभवान खालामनो हाया। गथिखे बेखिनिखौ खालामनो थांनानै दिनै हाजासे दुखु मोनदों।
दाबो आं मेङाखै दाबो आं गारनोगोन होनबाबो गारनो हाया माने आं गारनो गोनांबा आं बायदि द्वितीय व्यक्ति बर' समाजाव सनालि जयन्ती खालामनो हानाय मालिक ओंखारबोनो हाया होननानै आंबो दा गेरान्टि होयो कुनु आंनि अनगायै कुनु मोनसे कुनु सासे मालिकाबो गल्डेन जुबलि खालामनो हाया बेखिनिखौ आङो बर' सुबुं समाज रायजो राजानि गेजेराव आं बुंलाङो मा बुंगोन आदै जेनेबा थांखि लादोंमोन नाथाय गारनो थांखिदाबो गोबां मानसिफोरानो आंखौ बुंदो जे नों आदाया जुदि सोरां मन्जुर थियेटारखौ फोजोबो अब्लानो नों बायदि हारिमु थियेटार महरै हारिमु फोथांना लाखिनाय मानसि जोंनि बर' समाजाव रावबो फैनाय नङा अब्लानो आं बुंदों आं लाखिगोन जुदि आंनो जुदि मन्त्रि एमएलएफोरा जुदि आंनो एसे अनसुंथाइ होयो थांना थानायनि थाखाय थियेटारखौ खालामनो अब्लानो आं थांना माबाखौ अब्लानो आं थियेटारखौ फोजोबनो हानाय नङा माबाखौ आङो जिमाने हागो आं थांना थासान्दै एसे सोरां मन्जुर थियेटाराव थांनानै थागोन जेला आं थैगोन अब्लासो सोरां मन्जुर थियेटाराव थैगोन होननानै आं बुङो जेनेबा खौरां बिजोंनि गेजेराव सोरां मन्जुर थियेटारनि बिगोमा फंबाया मोजां बाथ्राखौनो सोंबाय आंनि जिबनाव आं 118 फिल्डआव खेला गेलेदों फुटबल सारा आसामाव 118 फिल्डआव खेला गेलेदों आं जिबन आरो बिदिनो आंनि जिबनाव साख्रि मथा मथि 6-7तासो साख्रि जादोंमोन थेवबो आं साख्रि मावाखै आंहा साख्रि मावनो गोसो गैया मालायनि आन्दाराव थानो आंहा गोसो गैयामोन बर' हारिमुनि थाखायसो आंहा मोनसे उदैनिफ्राय मोनसे सेबखांना दंमोन जे आं बर'नि गेजेराव मोनसे थियेटार खालामगोन आरो बै थांखिया आंहा बेनोमोन जे थियेटार खालामबा आङो सनालि जयन्ती खालामगोन सनालि जयन्ती खालामगोन मानो मोनसे थांखि थानांगोन बै थांखि थायोबासो बुस्थुआ थांनानै थागोन जिखुनु माबाया दा बिदिनो खेलायावबो आं जथेस्थ फैदों साख्रि मोनदों आरो आं दिनै बहुद धरনের खेलुवै दङ जा फंबाया जिथु सोंबाय आं बेखौ बुंनांगोन दिनै 1977 सनाव आंनि थियेटारा जन्म बिनि आगोलाव आङो 1900 गुवाहाटी टाउन क्लाबाव 3 बोसोर खेला गेलेदों 3 बोसोराव 1973 सनाव आं भारताव थांनो गोनांमोन भारतनि फुटबल खेलेनो किन्तु बे मानसिया दिनै आइफोर गारनानै साख्रि गारनानै दिनै आं बे बर' माहारिनि थाखाय बर' हारिमुखौ फोथांना फैदों बे समाव जिहेतु बर' हारिनि हारिमुखौ हमथाना लाखिनायाव दिनैसिम 50 बोसोराव आगान सुरनो मात्र सोरनि गेजेराव सानसेल' सान दङ सोरां मन्जुर थियेटार महरै दा बेनिनो बिगोमा मानगोनां चन्द्रकान्त मोसाहारि सारखौ आङो आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोङो खुलुमनांगोन बिथांखौ जोंनि बर'नि हारिनि हारिमुखौ हमथानायाव बिथांनि जिथु सेक्रिफाइस जों जोबोरै सनमान होनांगोन जोंनि गेजेराव गोबां जोङो माखासे खामानिफोर मावफुंदों हारिनि हारिमुखौ हमथानो थाखाय दिनै बे बेलायाव जोंनि मोसाहारि सारा जिखिनि दिनै सेक्रिफाइस खालामदों बे सासे मानसि हिसाबै बिथांनि जिथु मावफुंनायखौ जोङो बर' माहारि हिसाबै जों बिथांखौ खुलुमनो गोनां जोङो बाध्य जों बेखौ बुंगोन जोंनि बे बिटिआरनि आउटसाइड जोङो दिनै धेमाजि जिल्लानि सबसे गोग्लैसोनाय बे बैग्रिगुरि ओनसोलाव गेजेरनि हालामनि बे सिङाव जा मोनसे दिनै सोरां मन्जुर थियेटारा दिनै सानथामनि हाबाफारि लानानै दिनै जिखिनि हाबाफारि मावफुंनो फैदों बाहायनो जोंनि मोनसे गेलेमु आफादा जि दायथ' लानानै बेखौ मावफुंदों आं बिथांमोननिसिमबो साबायखर थागोन आङो आंनि सान्थौजों आं बेखौ बुंगोन जिहेथु बर'नि हारिमुखौ लाखिनायाव जोंनि गेजेराव गोबां दिनै राजखान्थि बिथिङाव बा अन्यान्य बिथिंफोराव गोबां खोथाखौ बुङो बर'नि हारिमुखौ बा बर'नि सिनायथिखौ लाखिनोब्ला जोंनि गावनि कालचार हारिमुखौ जोङो हमथाना लाखिनांगौ दं बायदि बायदि खोथाफोर जों गोबां खोनाबोयो बेनिनो बिगोमा हिसाबै दिनै सासे जोंनि मोसाहारि चन्द्रकान्त मोसाहारि सारखौ आं दिनै जोबोद गोग्गानांगोन जिहेतु बिथाङा दिनै आंनि खाथियाव दङ खोब गोग्लैसोनाय ओनसोलाव बिथाङा दिनै जोंनि गेजेराव सानथामनि हाबाफारि लानानै जि हाबाफारि मावफुंनो फैदों बे सानसेल' गेजेराव दंबावो सानसेनि उनावनो बे 50 बोसोराव हाबसिगोन दिनै बेखौ जोङो गोग्गानांगोन जों खाफाल गोनां धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जा जोङो बे हालामाव बिथांनि जे मावफुंनाय जे 50 बोसोर हाबगोन बेनि थाखाय जोङो जोंनि बे हालामनिफ्राय जोङो बिथांखौ जों साबायखर बावगोन आरो बिथांनि जिथु देहा सावस्रि बे अब्लाबो जेब्लाबो मोजाङै थाथों जों बेखौ जेब्लाबो लुबैगोन दा बाहाय जोङो मोननैसो खोथा बुंफानांगोन जोंनि जा गोबां जों बर' माहारिखौ जों हमथाना लाखिनांगौआव
हारिनि हारामुदखौ हमथानांगौआव सोलोंथाइखौ हमथानांगौआव गोबां खोथाफोरखौ जों खोनासंबोदों खोनाबोदों गोबां गेदेर गेदेर मेल मिथिङाव जथुम्माफोराव जों खोनाबोदों बेखौ जोङो बुंनांगोन सोरां मन्जु थियाटारा दिनै 50 बोसोर आगान होनो थांगासिनो दङ दा बिथाङा सोरां मन्जुनि बिगोमाया जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनाय हालामाव फैनानै जोंखौ खावलायफैदों जे सोरां मन्जु थियाटारखौ जोंनि बे हालामाव दिन्थिनो दा बे लेखायैनो जोङो बिथांनि खावलायनाय लेखा जोंनि गेजेर जनाय हालामाव जोङो देरहासार जोलुर हान्जानि बानजायनायाव बे थियाटारखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय लाखिदों सानथामनि थाखाय दा दिनै गिबि हर दा बे गिबि हराव जोंनि बेयाव जोंनि हालामनि रायजो राजा गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे देरहासार जोलुर हान्जानि जा दिन्थिफुंनो लानाय सोरां मन्जु थियाटारखौ लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैदों दा बे हिसाबै सोरां मन्जुखौबो अनसायदों होननानै जों सानगोन जोंनि हालामनि रायजोफोरा आरो जों गोबां खौरां बिजोंफोराव नुबोदों बिथाङा जे गावनि आरजिनाय बा बिमा बिफानि आरजिनानै गालांनाय धोन सम्पतिखौ माने लस खालामनानैबो खहा खालामनानैबो जे सोरां मन्जुखौ गोबां समनिफ्राय नेरानेफ्रा गावनि नाजानायजों दिनै 49 बोसोरसिम लाबोबाय दा फैगौ बोसोराव 50 बोसोर जागोन दा बेखौ जोङो बिथांनि जा 50 बोसोर जानायखौबो जों हास्थायदों बेखौनो नोजोर बोनानै जोङो बिथांखौ अनसायनो जोङो दिनै बिथांनि थियाटारखौ जों दिन्थिफुंनो थाखाय लाखिदों दा दिनै जेरै जोंनि हालामनि रायजोफ्रा लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैदों बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गाबोननि सानावबो बिदिनो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सानथामनि हाबाफारिखौ रायजोफ्रा मदद होफैगोन होननानै जोङो मिजिंथिदों रायजोनि सिम दिनैनि दिनाव आउट अफ बिटिआराव 50 बोसोर आगान होफैसिगोन माबायदि गोजोननाय मोन्दों बेखौ जोङो थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला जोङो दासिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसेबो थियाटारखौ जोङो 50 बोसोरनि खाथिसिम सिगांबोनाय जों नुनो मोनाखै दा बिथाङा गावनि नाजानायजों जे 50 बोसोरसिम सिगांबोनो हादों दा बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनो जोंनि हालामनिफ्राय जोङो बरायनानै लादों